हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय एग्रिकालसाराव एप्लाइ सोलिगासिनो दङ दाबोनो जुदि नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायाखैबा एप्लाइखौ खालामदो बिनि लास्ट डेटखौ बारायना होनाय जाबाय नोंथांमोना लास्ट डेटखौ बारायना मोनबाय बिनिखायनो दाबोनो सोरबाफोर एप्लाइखौ खालामनो हायाखैमोनब्ला नोंथांमोना खालामदो दा जोङो फैनोसै अफिसियेल पेजाव फैयोब्ला नैबेहाय लाइभ सोलिगासिनो दङ एप्लाइआ दा नोंथांमोना लाइभ बेहाय नुदों दा नोंथांमोना नैबे एप्लाइ नाव थुनाय लोगो लोगोनो एप्लाइआ जागोन दा जोङो नायनोसै बेसेबांसिम जोङो लास्ट डेटखौ मोनखो बेसेबां बारायखो नोंथांमोना बेहाय फैनानै अफिसियेल पेजाव फैनानै नैबे क्लिक हियाराव नोंथांमोना नैबेवहाय थुब्लानो बिनि अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन दायो आङो थुना लाबोखाबाय नोंथांमोननि थाखाय आं दायो जास्ट देखायनोसै नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय फैदों 5 एप्रिलाव नोंथांमोना दाबोनो जुदि सोरबाफोर एप्लाइखौ खालामनो हायाखैबा खालामबानो जाबाय दा बिनि लास्ट डेटखौ हरनाय जाबाय नै लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय नुनो मोन्दों बे लास्ट डेटआ जाबाय 12 एप्रिलसिम थांबाय नोंथांमोना 12 एप्रिलसिम बेखौ अनलाइन एप्लाइखौ खालामबाय थानो हासिगोन दा बेवहाय नोंथांमोना 8 पासनिफ्राय लानानै ग्रेजुवेट जादोंब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन ग्रेड 4आव नोंथांमोना 8 पासब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय 8 पासनि सार्टिफिकेट थाथारनांगोन होमबासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा खनसे लाइक होदो आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव